नायनो मोजां मोनग्रा गासिबो लोगो नोंथांमोनखौ आङो सिगांग्रो बे भिडिअनि गेजेरजों खुलुमजोबो लोगोफोर। दाख्लै 28 तारिख फेब्रुवारि दिनाव जेरै जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट बिटिआरआव मोनसे महा जय्ग ब्रह्म धोरोमनि गेजेरजों खुंफुंदों। बे खुंफुंनायखौ आङो जोबोद मोजां मोनदों, मानो होनब्ला बेबादि महा जय्गनि गेजेरजों माखासे सान्थि आरो सुख बिसुख गासिबो बुहुमनाङैनो बे महा जय्गनि गेजेरजों भगबानखौ आर'ज गाबनायनि गेजेरजों जोङो जाफुंसारनो हायो। मानो होनब्ला ब्रह्म धोरोमा जेरै जोंनि सोरबिथिं महा जय्ग होनायनि गेजेरजों माखासे मोजां आबहावाया आरो माखासे संसार जानायाव बेले बेजे जानाय बेफोरो गाज्रि बारहावा आरो माखासे साब सिखोन थानाय बे ब्रह्म धोरोमनि गेजेरजों फोसाबस्रांनो हायो। बेनि थाखायनो सिगां समाव जोंनि बर' हारिखौ साब सिखोनै लाखिलांनो थाखाय गुरुदेब कालिचरन ब्रह्मआ जोंनि बर'फोरखौ जानाय लोंनाय, जानला मोनला लोंनाय, लेथ्रा लेथ्रि थानाय आरो साखोन सिखोन गैयै बेफोरखौ नुनानै गुरुदेब कालिचरन ब्रह्मआ जोंनो बर' हारिनि गेजेराव ब्रह्म धोरोमखौ फोसाबदोंमोन। आरो बे ब्रह्म धोरोम फोसावनायनि गेजेरजों जोंनि बर' हारिया गोबां साखोन सिखोनै आरो गावनि जिउखौ मोजां लामाजों दैदेनलांनो थाखाय बे ब्रह्म धोरोमखौ गोबां जोंनि बर' हारिया आजावनानै लादोंमोन। मानो होनब्ला गुरुदेब कालिचरन ब्रह्मआ जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद गिदिर महान सासे सुबुं। बेखौ जोङो जेब्लाबो गोसोखांबाय थागोन। मानो होनब्ला ब्रह्म धोरोमनि गेजेरजों जोङो आहुति बा जय्ग होनायनि गेजेरजों न'खराव सुख शान्तिया फैयो। जों बेखौ मिथिगौ। मानो होनब्ला जोंबो ब्रह्म धोरोमजों थांनानै थाबोनाय, न'खरखौ फोथांबोनाय। मानो होनब्ला ब्रह्म धोरोमाव जय्ग होनाया जोबोद गोनांथार। बे जय्ग होनायनि गेजेरजों जोङो भगबानखौ डाइरेक्ट साखि लानायनि गेजेरजों जोङो भगबानखौ मोननो हायो। बेखौ जोङो गोदो गोदायनि ऋषि मुनि आरो राजा महाराजाफ्रा जेरै जय्ग होनायनि गेजेरजों गावनि फोरजा फोलेरफोरखौ मोजाङै लाखिलांनो थाखाय बेखौ जय्ग होनायखौ जोङो नुनो मोन्दोंमोन। बेखायनो आङो बे ब्रह्म धोरोमनि सोमोन्दै फंनैसो खोथा बुंबाय लोगोफोर। मानो होनब्ला गुरुदेब कालिचरन ब्रह्मआ सिगांग्रो जोंनि बर' हारिनि सासे हाथरखि होननानै बुंजायो। मानो होनब्ला बेनिफ्रायसो जोङो गोबां सोलोंनानै दिनैसिम राजखान्थिनि बिथिङाव जोंनि बर' हारिया जाफुंसारनो हादों। ब्रह्म धोरोमनि गेजेरजों न'खराव आहुति बा जय्ग होयोब्ला न'खरा जेब्ला सुख शान्ति जायो। आरो बे महा जय्ग खुंनाया जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि ग्रिन फिल्डआव खुंनाया जोबोद मेहेरगोनां। मानो होनब्ला बेवहाय गोबां महा जय्ग होनायनि गेजेरजों मुलुग शान्ति खालामनो थाखाय जोंनि माखासे गिदिर दैदेनगिरि, बिटिआरनि दैदेनगिरि आरो आसामनि चिफ मिनिस्टाराबो बाहागो लादोंमोन। बेखौ आङो बे भिडिअनि गेजेरजों ससे देखायलांसै लोगोफोर। मानो होनब्ला जोबोद बाख्नायजाथाव बेबायदि हाबाफारि लानाया। जोंनि बर' हारिनि गेजेराव सुख शान्ति फैनो थाखाय बेबायदि महा जय्ग खालामनायखौ जोंनि रायजो राजाफ्रा जोबोरै मोजां मोनदों जानांगौ। बेखौनो आङो बे भिडिअनि गेजेरजों ससे देखायलांसै लोगोफोर। फार्स्टनिफ्राय जोबजासिम नायलांबाय थादो।